Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थादो गोदो बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै नै मालाय जाखांजोब्बाय आंल'सै आंल'सै नै गोथाव जादों ओंख्रिया ना जोंना आइया लान्थिथि माइ जावगासिनो नै फांखाजों हगारनो होनायखौ जावाखैमोन दैफ्रा ओमफ्राय आंहा खर' साबाय थानानै फांखाजोंनो हगारनो हायासै दासो एसे मोजां मोनदों दंबायसो जावफिननांबाय आं मैयानो जावनो नागिरनायाव जावनाङा आं फांखाजों हगारगोन होनबाय गैया आंहा हगारनो हायासै अमानो आदार होनानै लानोसै आं ना गेन्द्रि संख्रि होनानैसो हैनोसै आरो नङाबा जानाय नङा गुन्दै गोजाथार संख्रि एसे होना थगायना दोनसै एंखुर होनाय बे थाम्फैखौ आं बिराद रागा जोङो मेगनाव हाबनो नागिरदों लोगोफोर आं स्टेर सुना लानि गंनैसो नै सुना लाग्रोनोसै आरो ओमफ्राय जोंहा दिनै नारजि ओंख्रि संगोन नायलांबाय थादो आं दिनै नारजि ओंख्रि संनो नागिरदों रोंगोना रोङाथाय दिनै फार्स्ट संजेननो नागिरदों आरो नायलांबाय थादो आं दा थोरसिखौ सुना लाग्रोनोसै बेनि उनाव नारजि सोमना दोननायखौ संसै आरो नायबाय थादो आं दायो ओंख्रि संनायनि सिगां ओंखाम संग्रोनोसै ओंखाम संना लाग्रोनोसै आरो अराबाव संनांगौ गेसखौ जोबनानै
बेखौ माबायाव होनसै नारजियाव दा मेजेम गोजा नैबे नारजि सुनानै दोनबाय बेथिं ओंखाम संगासिनो ओंखाम मोनखांबानो नारजिखौ संनोसै आं दायो नारजिखौ नैबे दोबसियाव संनोसै आरो दोबसियाव संबा मोजां जायो सानो मोजां जायो गेब्लेयो सारायावबा मोजां गेब्लेया आरो ओंखायनो नैबे दोबसियाव खारैजों माबाजों होनानै रबहोनानै अरदाबाव जानहरबाय नै नारजिखौ ओरैनो सुखांनानै अरदाबाव जानबाय खारै होनसै खारै सरनानै दोननाय खारैजों नारजिजों होनानै एरबाय बेखौ रबहोनोसै रबबाथाय दै होनसै खोबनानै दोनदोंमोन बेखौ बोखारनानै एरफिनसै संनो रोङाबा बिमाजों रायजागोन आं जेनेबा हले खारैयाबा नांदों ना नाङाखैथाय दिनैसो फार्स्ट टाइम संजेनदों लोगोफोर नोंनाव सोंखादों आरो आं माबायदि खालामनांगौ ओमफ्राय रोङाबा रायजासिगोन आरो आं दायो दै होनसै लोगोफोर नै रबबाय आरो एसे दैखौबो बेसे बुरजा होनांगौ दै होबाय गोदौबाय थाथोंसै एबार खोबनांगोन ना खोबनाङाथाय गोदौ होनसै बानलु देना लानायखौ होनोसै गोदौबाय थाथोंसै नारजिखौ साना लानोसै आं नारजि ओंख्रिखौ जोंना आइया साबाय नै गैया आंखौ रायगासिनो सानो रोङा होननानै ओमफ्राय आइखौनो साहोबाय आं सानो रोङिनि रायजागासिनो दोबसिया बन्दारा जाखाबाय फैनानै लोगोफोर हांगार नांनासो गोसोम जादों बेबो सानैयाबो गोदौफबजोब्बाय सागासिनो आरो आंथ' सानो बाबाय आं दायो दुन्दिया खानो फैबाय दहाय दुन्दिया खाखाना लायाखैमोन सानाव दासो लांफैगोन ओंख्रि मोनसिगोन खानानै लांसै ओंख्रियाव होनोसै बाथोनाबो ना बाथोन नारजि अमा बेदर नै मालाय जाखांजोब्बाय आंल'सै आंल'सै नै गोथाव जादों ओंख्रिया ना
लोगोफोर आं मैयानिफ्रायनो खर' सागासिनो मैयाबो हरसे ओमफ्राय दिनैबो सानसे खर' सागासिनो आरो नै मुलि जानोसै आं दासो दहायसो लायनो हरदों बाबाखौ खर' सादों गगा मोनदों लोमजादों आरो गुड नाइट लोगोफोर बिदिबा आं उन्दुनोसै खर'आबो मोजां मोनाखै दाख्लैनिफ्रायनो खर' सागासिनो आरो दहाय सानाव सानसे उन्दुबाय आं दानि मोनासिसो भिडिअ खालामबाय दसे ओंख्रि संनायखौ दसे भिडिअ खालामनो होननानै भिडिअ खालामबाय आरो खर'आ सानसे सानानै उन्दुबायसो थादों मैया हराव बिदि साखादोंमोन आरो बिदिब्ला दोनथ'नोसै लोगोफोर भिडिअखौ